जेसेबां हायो पाके प्रकारे एसटि होआब्ला मोजां आरो बे बिथिङाव जा हाग्रामा महिलारि बिथाङा मोजाङै सानना लाफानाय एनअसि हरनाया जिहेतु एक्जिस्टिं एसटिफ्रा बे 6टा जनगोष्ठीनि एसटि होयोबा बेसेबां खहा जागोन बेखौ नोजोर होनानै बेखौ साननानै बे 6टा जनगोष्ठीनो एसटि होनांगौ होननायाव हाग्रामा महिलारि बिथाङा सिगाङावनो एनअसि हरबाय होननाय बाथ्राखौ लानानैसो बिथांमोना बिनि बेरेखायै गावसोरनि खुद्रिनायखौ दिन्थिदों सोमावसारदों बेहाय खुनु इउपिपिएल जड़ित गैया आरो इउपिपिएलआ बे सोमावसारनायनि सोमोन्दै जेबो नलेजबो गैया बेनिखाय बिपिएफनि तरफनिफ्राय जिखिनि ब्लेम लाबोनो नागिरदों बे फल्स बेसलेस आरो बेनिखाय बिथांमोना अपप्रचार खालामनानै मानसिफोरनि गेजेराव मोनसे भुल मेसेज होनो नागिरदों नंगौ जों इउपिपिएल हिसाबैबो 6टा जनगोष्ठीनो एसटि होनायखौ लुगैया मानोना दिनै विभिन्न प्रकारे स्टेट गभर्नमेन्टआ विभिन्न प्रकारे एसटि एक्जिस्टिं एसटिफ्रा जेबो खहा जानाय नङा एसटि होयोब्ला होननानै बुङोब्लाबो बे आसलते इजिलि गनायथाव बाथ्रा नङा मानोना जों स्टेटआव हयथ' जों आरो दा गोदानै मोननो गोनां एसटिफोरनि बेलेग बेलेग केटेगरि बेलेग बेलेग प्रभिजन दोननो हागौ खिन्थु सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ एखे जायो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव एसटि मिन्स एसटि बे साख्रि बाख्रिनि खेथ्रआव एडमिशन एपइन्टमेन्टनि खेथ्रआव बा एडमिशननि खेथ्रआव बे एखेयानो जाहैगोन एसटि माने गासिबो एसटि बेयाव दा आसाम सरकार जेरै एसटि पि एसटि भि होनो नागिरदों बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि माबा खाथि गैया हयथ' जों स्टेटआव एसे एनै बासिनो हागौ स्टेट गभर्नमेन्ट जि 10% एडमिशननि खेथ्रआव बा माबानि साख्रि बाख्रिनि खेथ्रआव बे हयथ' बासिनो हागौ खिन्थु पलिटिकेल रिजार्भेसन बे हेंथा फैगोन बे हेम्पार फैगोन बेनिखायनो जों बेखौसो बुंनो सानो जोंनि साइडनिफ्राय अन्तत जेसेबां हायो पाके प्रकारे एसटि होआब्ला मोजां आरो बे बिथिङाव जा हाग्रामा महिलारि बिथाङा मोजाङै सानना लाफानाय एनअसि हरनाया बारा थिग जायाखै ओरैनो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बुंबाय थादों जे दा जिखिनि 6टा जनगोष्ठीखौ एसटि होनो नागिरदों बेवहाय बिथांमोननो बेलेग केटेगरिनि एसटि होगोन आरो बेबायदि एसटि होयोब्ला एसटि रिकगनाइज खालामनानै होयोब्ला एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा जेबो खहा जानाय नङा होनना बुंबाय थादों स्टेटआव जोंहा जाया जानो हागौ खिन्थु सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जाहैगोन बेनिखायनो जों बेखौसो लुगैदों दा जिहेतु काउन्सिलनि मोनसे सरकार दं बिथांमोनाबो एसे सांग्रां जानाया मोजां जों लुगैयो जे एसटि होयोब्लाबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो जा स्टेट गभर्नमेन्टआनो जा एक्जिस्टिं जायफोर माबा दं एसटि दं बिथांमोननि पलिटिकेल रिजार्भेसन साख्रि बाख्रिनि रिजार्भेसन आरो एडमिशन इत्यादिनि रिजार्भेसना जाहाथे एक पैसाबो हेर फेर जाया बेबायदि बेबस्थाजों जुदि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टआ बिथांमोननि जेंनाखौ बोस्रांनो हायो जोंहा बेयाव बुंनांगौ गैया आरो खिन्थु बेबायदि डिसिसनखौबाबो जोंहा जिहेतु मोनसे काउन्सिल दं काउन्सिल सरकार लेजिस्लेटिभ पावार एडमिनिस्ट्रेटिभ पावार एक्जिकिउटिभ पावार थानाय बायदि मोनसे सरकार दं 6 दिननि आन्दाराव दा बे सरकारनि एसेम्ब्लियाव बिल पास होनानै रिकमेन्ड खालामालासिनो जाहाथे दिनै काउन्सिल ओनसोलाव इमप्लिमेन्ट 6 दिल एरियायाव जाहाथे इमप्लिमेन्ट जाया बे बुस्थुखौबो माबानांगोन दा जेरैहाय कार्बि आंलं काउन्सिला बिथांमोननि काउन्सिल गभर्नमेन्टआव डिसिसन लायैखायनो बिथांमोननि एसेम्ब्लियाव बिल पास होनानै नाजावनानै लायैखायनो कार्बि आंलं थानाय बर'फोरनि एसटि हिल्स जिथु डिमान्ड बेखौ जों गनायहोनो हायाखै जोंनि बिटिसि सरकाराबो एक्सुवेलि बेबायदि मोनसे डिसिसन लानायनि गेजेरजों जेब्लाहालागै गनाया अब्लालागै स्टेट गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ डिसिसन लाबाबो बे इमप्लिमेन्ट जानो मोना बे पर्यायहालागै जोंनि सरकारा लांनांगोन बे गासै बाथ्राखौ साननानैसो जानला मोनला रिकमेन्ड जोंहा जेबो खहा जाया होननानै रिकमेन्ड होनाया बे बारा थिग जायाखै आरो बेखौ होआब्ला मोजां जास्ट बिथांमोना खुगाजों जेबो बुंबाय थादों खिन्थु रिटिन ब्लेक एन्ड व्हाइट जाहाथे जेबो हवा हाग्रामा महिलारि दं आथिखालाव बा इन फिउचार सोरबाफोर फैयोब्लाबो जाहाथे बेखौ होआ आं बेखौसो एक्जिस्टिं एसटि जनगोष्ठीनि जानानै खावलायो बिथाङा जे बुंबायसो थादों दि आरो गोनांथि जायोबा 2016 बिथाङा अलरेडि हरखाबायानो दि
मोनद' हारिनि थैयोब्ला जोंहा जेबो खहा जाया आरो बेयाव काउन्सिल गभर्नमेन्टनिफ्राय बे मदद थागोन नामा आरो बिथाङा जिथु आरो गोनांथि जायोब्ला आरो एनएसए गनायनायसिम बाथ्रा बुंगासिनो दं आरो जिथु फारसेथिं ग्रुप अफ मिनिस्टारा रिपर्ट दिखांबाय दाखालि थांनाय एसेम्ब्लियाव बेयाव गाहायै मा मा दङ बेखौथ' अबयसे रावनोबो देखायनाय जायाखै जास्ट ना ग्रुप अफ मिनिस्टारफोरनि जिथु दायित्व होदोंमोन बिथांमोना रिपर्ट कालेक्ट खालामनानै बेखौ रिपर्टखौ साबमिट खालामनाय खिन्थु बेखौ पाब्लिस खालामाखै बेनिखायनो आं अबयसे हिडना एबसेन्टमोन खिन्थु जायफोर एसेम्ब्लियाव दंमोन बिथांमोनाबो नुनो मोनाखै जास्ट बेखौ जास्ट साबमिटल' खालामदों बेखौ रावनोबो माबानो होआखै डिसकासनावबो लाबोआखिसै बेनिखायनो दा बे बिथिङाव मा दं मा गैया बेखौ जों जेब्लाहालागै रिपर्टखौ नायनो मोना गाव मेगनजों फरायनो मोना अब्लाहालागै बुंनो हाथ'नाय नङा लिरनायाव जियानो दाजाथों जोंनि माबायानो बेनो जे एक्जिस्टिं जि 14टा एसटि जनगोष्ठीफोर दं बिथांमोननि पलिटिकेल रिजार्भेसन साख्रि बाख्रिनि रिजार्भेसन आरो एडमिसननि जितु रिजार्भेसन दं बे स्टेट गभर्नमेन्टआवनो जाथों एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवनो जाथों बे जेबो हेरफेर जायालासेनो जुदि सरकार बेलेग बेबस्थानि गेजेरजों बे एसटि बिनाय 6टा जनगोष्ठीनि जेंनाफोरखौ बोस्रांनो हायो अब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो थानाय नङा आरो मोनसे बाथ्रा आं बुंबावनो सानदों जे जोंनि जि बिटिआर गभर्नमेन्टनि जि एसेम्ब्लि बेहाय एसेम्ब्लियाव बिल पास खालामनानै रिकमेन्ड खालामागौला मानि बे इसुफ्रा जाहाथे जोंनि बिटिआरआव इमप्लिमेन्ट जाया बेखौबो जों लुगैयो